बुंफेर जायाखै जों बेफोरबायदि सैमा बुदि नों ओंखारलां न'नि मानसिफोराबो आंखौ दिनैसिम बिदि बुंनो हायाखै बिसोर जिबायदि खोथा बुंदों बिसोरजों सैमा बुदि होननानै बेयाव आं पेन्डेल गाखोनांगौनो दायो आंखौ ब्लेकमेल खालामबावदो जे खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दायो नोंथांमोना क्लिपाव नुखादो माने सासे एक्ट्रेस बर'निनो जितु थिएटार गायो बेबायदिनो हाथरखि थिएटार भिडिअखौ जोबजासे नायलां आङो फुल भिडिअखौ होलांगासिनो मियानि दाख्लैनि जाथाय अब्लाबो आं होनो सानबाय माने आङो गाज्रि मोनदों नैबे भिडिअखौ नायनानै आरो जोबोद दुखु मोनदों मानो होनोबा जोंहा बर'निनो 1 इयार्स मोनसे जाथाय जाना थांबाय जिहेतु थिएटारनि नामखौ बुंला आङो बेफोरबायदि थिएटारानो माने बर'नि थिएटाराव गोसोम दागो नांनाय बेफोरबायदि मोनसे जाथाय जाना थांबाय मानो होनबा गासिबो मिथिखायो बर'नावबो गोबां थिएटार दङ बेफोरबायदिनो नायनो मोजां मोननाय रायजो राजा बिथांमोननिसिम नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना ला आं भिडिअखौ होलांगासिनो आरो जेबो बुंला आङो माने बे थिएटारनिनो एक्ट्रेसआ ओरैबायदि गाबदों एसे दुखु मोनदों नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय गोरोन्थिया सोरनि थिएटारनि बागै नोंथांमोना हाथरखि थिएटारखौ नायनानै मोजां मोनो ना मोनामोन आरो प्रब्लेमखौ नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना सल्भ जाखागोन मोनथिखागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय थ' अब्ला आंबो भिडिअखौ नायलांग्रोनोसै बे सिस्टारा गाबै गाबै मा बुंदों आरो गाज्रि रावजों सोदोब ओंखारहोदोंनो आरोना माने एक्ट्रेसखौ ब्लेकमेल खालामनानै ओरैबायदि गाज्रि बुंनानै थिएटारनिफ्राय ओंखारलां बेफोरबायदि सोदोबखौ बुंदोंनो दा जों नायलांनोसै भिडिअखौ अब्ला थौदो हाथरखि थिएटारनिफ्राय आं दिनैफ्राय ओंखारखाबाय मोननै ना मोनथाम पेन्डेल दंबावोमोन बिसोर आंखौ रिकुवेस्ट खालामनानै होदों जे बिसोरो न'आवबो बुंफेर जायाखै जों बेफोरबायदि सैमा बुदि नों ओंखारलां न'नि मानसिफोराबो आंखौ दिनैसिम बिदि बुंनो हायाखै बिसोर जिबायदि खोथा बुंदों बिसोरजों सैमा बुदि होननानै बेयाव आं पेन्डेल गाखोनांगौनो दायो आंखौ ब्लेकमेल खालामबावदो जे आं दिनै मोनसे इमारजेन्सि प्रब्लेमावसो आङो लाइफखौ फैनाय जादों जिहेतु आं दा हाथरखि थिएटार प्रेजेन्टलि मेन ग्लेमार आर्टिस्टआवनो दङ मेन रलावनो दङ स' बेयाव मोनसे प्रब्लेम क्रिएट जादों जिहेतु आं बेनिफ्राय ओंखारनाय जासिगोन दायो बिसोर हाथरखि थिएटारनि अनार मिसेस जुनु बिसोर आंखौ बिराद मेन्टेलिटि टर्चार होदों आरो आंखौ बे थिएटारनिफ्राय होखारदों ब्लेकमेलबो खालामदों आंखौ बिनि उनाव बिनिफ्राय आं दिनै बिनिफ्राय ओंखारनाय जागोन श'बो खालामा आं दिनै बेवहाय बिसोर आंखौ उल्टा केस खालामनो होनदों आंखौ डाइरेक्ट जोंनो जानायनि थिग गैया लोंनाय थिग गैया थानाय थिग गैया मेन्टेलि हेरेसमेन्ट होबाय थायो मोनफ्रोमबो पेन्डेलाव बेफोरबायदि प्रब्लेम क्रिएट खालामना फैबाय थायो बिसोरो फिर जों कमप्रमाइज खालामलायनानै पेन्डेल श'खौ गाबोबाय थादों बाट दिनै ओरैबायदि खोथा बुंदों जे आं प्रेसिडेन्टनाव सोंदोंमोन आङो रुमा आंनि दासिमबो मानो मेनेज जायाखै बाट बुंबाय जे अनारजों रायलाय अनारा मिसेस जुनु बर' बे अनारा फैनाय लोगो लोगो आं अनारनाव सोंबाय जे आंनि रुमखौ मानो दिनैसिम मेनेज खालामनो हाया बे ओरैबायदि रिएक्सन क्रिएट खालामबाय जे आंनाव रुम मेनेज खालामनाय आंनाव माबा गैयाना ओरैबायदि रिएक्सनखौ आंथ' रागा जोंबाय आरो सासे आर्टिस्टखौ लामायाव दासिम फसंना दोनबाय थादों नोंसोरो आर्टिस्टखौ दासिमबो लामायाव फसंना दोनबाय थादों बिदि बुंनायाव आंखौ आसि थुयै बुंबाय जे आं जेनेबा आं मेन ग्लेमार आर्टिस्टखौ बिसोर सिनायानो ग्लेमार आर्टिस्टआ सोर जों सिनायानो ओरैबायदि खोथा बुंदों बिसोरो आर्टिस्टखौ सिनायानो आर्टिस्टखौ जुदि सिनायाबा बिसोर बेनार पस्टार होनानै मानि थाखाय पेन्डेल खालामबाय थादों मानि थाखाय पेन्डेल लाबाय थादों बिसोर ओरैबायदि मेन्टेलिटि टर्चार होदों जे आंखौ नों बिनिफ्राय ओंखारनो हासिगौ थांनो हासिगौ बेबायदि होखारदों दायो बुंदों आं थांनो नागिरनायखाय बुंदों बिसोर आंजों केस गेलेगोन एफआइआर होगोन होथों बिसोर जुदि आंखौ मानो होखारनांगौ आंनि गोनांथियानो गैयाबा दिनैसिम दासिम आंखौ मानो लाखिबाय थादों बिसोर ग्लेमार आर्टिस्ट सिनायानो बिसोरो इमिडियेटलि लाइफ फैनाय जादों जे आं बे जाहाथे उनाव प्रब्लेमखौ बिसोरो ब्लेमखौ आंनाव दा होथों होननानै आङो स्टेटमेन्टखौ होनो थाखाय लाइफखौ फैनाय जादों जिहेतु बिसोर आंनाव मोनफ्रोमबो पेन्डेलाव बेफोरबायदि प्रब्लेम खालामबोबाय थादों जे बिसोरो मेन आर्टिस्ट जा भेलु मोनसे भेलु होननाय गैया बेवहाय बेखायनो आङो लाइफखौ इमिडियेटलि फैनाय जादों स' नोंथांमोना जेसां हायो शेयार खालाम जे हाथरखि थिएटारनिफ्राय मेन आर्टिस्ट जिखुनु जायखिजाया आंखौ मेन्टेलिटि हेरेसमेन्ट होबाय थादों दिनै बिनिफ्राय ओंखारनाय जासिगोन जाहाथे उनाव प्रब्लेम आंनाव क्रिएट दा जाथों बेखौ आं लाइफ फैनाय जादों जानाय टाइमिंआव होफैया बिसोरो मालाबा 4टा 5टा हरनि 2टा 3टायाव ओंखाम बोथिसे होनानै आरो जिबायदि कन्डिशनाव ओंखाम होयो जोंखौ जिबायदि एग्रिमेन्ट खालामनानै लाबोदोंमोन बिसोर बेबायदि मालाबाबो होफेरनो हायाखै बिसोरो फिर जों कमप्रमाइज खालामलायनानै पेन्डेलखौ गाबोबाय थादों
दिनै बिसोरो जोंखौ ओरैबायदि कन्डिशन खालामदों जे आं मोनसे खोथा बुंनायाव बिसोर आंखौ ओरैबायदि होखारलायनो हादों जेनेबा जबरदस्ति आंसोर बे हाथरखि थियेटाराव थाफेरदों हाथरखि थियेटारनि कन्डिशनखौ नुखादों जे माबायदि कन्डिशन जों गावनि स्टेटासखौ गारनानैबाबो जों बे पेन्डेलाव गाखोबोबाय थादों बे जोंखौ रिसपेक्ट खालामनो रोङाखै बे आंखौ मेनलि आंहा प्रब्लेम जादों दा अनारजों आर्टिस्टखौ माबायदि रेसपेक्ट होनांगौ बिसिनाव मोनसेबो गैया आरो हाथरखि थियेटारनि अनारा मिसेस जुनुआ नङानो सोरथाय आं मिथिला बेखौबो आं दा आसरित जाबाय जे आंखौ मानो बुंदों आं मालिक नङा बे हाथरखि थियेटारनि आं मालिक नङा बे बुंदों हाथरखि थियेटारनि मालिकआ सोर आंनो कमेन्ट खालामना खिन्था बिराद हार्ट खालामबाय बिसोर आंखौ बिराद गाबबायबो आङो खिन्थु दा दरकार गैला आंखौ बे थियेटारनिफ्राय होखारदों जाहाथे आंनाव प्रब्लेमा ब्लेमखौ बिसोरो उनाव दा होथों आंनो अनेक ब्लेम होनो हागौ ना हाथरखि थियेटारनि एक्ट्रेसआ फैसा लानानै खारबाय माबा मोनसे खालामनानै खारदों बेफोरबायदि ब्लेम होनो हागौ बेनिखायनो आं लाइफखौ क्लियार खालामदों आं दाबो बिसोरनि पेन्डेलावनो दङ खिन्थु आं दिनै पेन्डेलाव गाखो आं दिनै बिनिफ्राय थांनाय जागोन आं बेखौ क्लियार खालामना होदों दे दाबो आं खाराखै बिसोरनि पेन्डेलावनो दं आं दाबो खिन्थु आं लाइफआव क्लियार खालामना होदों आं खोनानो मोन्दों जे आंजों उल्था आंखौ केस होगोन होननानै बेनिखायनो आं लाइफखौ फैनाय जादों लाइफखौथ' होआखैमोन प्रब्लेमाथ' दहायनो जादों बाट आं लाइफखौ होथ'वाखैमोन जे कमप्रमाइज खालामनो फैगोन ना मा होनो दासिमबो मालिकआ फैबावाखै आरो बुंहरलायबावदोंसो कि बि इमान ग्लेमार गिदिर आर्टिस्ट नङा बिजों बिखौ बुजायबाय थानो बिसोर आंखौ ओरैबायदि बुंदों सैमा बुन्दि होनलायजासे बुंदों सैमा बुन्दि नों बिनिफ्राय ओंखारलांदो आं बिसोरनि सैमा बुन्दि नङा बेयाव खामानि मावफैनो आं सैमा बुन्दि नामा बिसोरनि सैमा नामा आं बेवहाय बिदि खामानि मावफैनो आंबो कमप्लेनखौ आंबो होगोन आं रावनिबो सिं जानानै थाया हाथरखि थियेटारनिफ्राय आं दिनैनिफ्राय ओंखारखाबाय मोननै ना मोनथाम पेन्डेल दंबावोमोन बिसोर आंखौ रिकुवेस्ट खालामदों बाट रिकुवेस्ट खालामनाय ओरैबायदि खालामफैदो जे अनारा आंखौ रायलायफैयाखै दासिमबो बिसोरनि एटिटिउड इग' ओरैबायदि बुंबावो जे आं गोदोर आर्टिस्ट नङा आं गोदोर आर्टिस्ट नङाबाथ' आं बिसोरनो जिबायदि पारफरमेन्स नांगौ आं होदोंना बिसोरथ' आंखौ बुंनो हाया जे बेबायदि पारफरमेन्स होनो हायाखै होननानै आं जाबायदि पारफरमेन्स नांगौ बिसोरनो आं होदों खिन्थु बिसोर आंखौ मालाबाबो रिसपेक्ट खालामाखै आंखौ होखारलायबावदों बिसोर होखारजासे आं बेयाव थानो गोनांथि गैयाना जुदि बिसोर ग्लेमार आर्टिस्ट सिने एबा पस्टार होथिंनानै पेन्डेलखौ मानो दानखो दा मानो हालाया फैथारो मानो नाङानो बिसोरनो नाङानो दा मानो आंखौ केस होनो नागिरदों बिसोर होथों जे माबायदि केस होयो होथों मेन्टेलिटि टर्चार होनानै ना जानायनि थिगनि दासिमबो ओंखाम होफैनो हायाखै बिसोरो स्टाफनिफ्राय दासिमबो ओंखाम होफैनो हायाखै खैथा जागोन 4:30 जाबाय दासिमबो ओंखाम मोनजादों ना मोनजायाखै दासिमबो सोंहराखै बिसोरो ओमफ्राय आंखौ उल्टा ब्लेकमेल खालामो बिसोरो ओरैबायदि मेन्टेलिटि टर्चार होयो आं न' बां गारनानै सरी कमप्लेनखौ आंबो होगोन बिसोरखौ आं बे खेबाव मालाबा बिसोरजों कमप्रमाइज जाया जाहाथे गासिबो आर्टिस्टखौ रेसपेक्ट होनो रोङाबा बेफोरबायदि अनारबो दाजाथों मोनफ्रोमबो पेन्डेलाव दाखालि नावकाटा थांनो फैदों जों नावकाटायाव हरनि 8टासिम पेन्डेलाव दं आङो पेन्डेलनि गारियावनो जिरायना दं आङो फिरबि आं बिसोरखौ जेबो बुङाखै 8टायाव ओंखारनो होदों बिसोर 8टायाव हाखु दाखु आंखौ हिन्जावसाफोरजों दोनहैदों थिगासे आं बेयावबो कमप्रमाइज जानानै दङ हाखु दाखु ओंखारनानै सगाफैबावदों होमबाबो बिसोरखौ जेबो होनबावाखै ओरैबायदि कन्डिशन खालामनानै होदों जे बिसोरो बेबायदि जायगायाव थाफैनानैसो आं बेफोरबायदि हार्डलि जानांदों न'आवबो बुंफेरजायाखै जे आं बेफोरबायदि सैमा बुदि नों ओंखारलां न'नि मानसिफोराबो आंखौ दिनैसिम बिदि बुंनो हायाखै बिसोर जिबायदि खोथा बुंदों बिसोरजों सैमा बुन्दि होननानै बेयाव आं पेन्डेल गाखोनांगौनो दायो आंखौ ब्लेकमेल खालामबावदो जे बिसोरो इमान ग्लेमार आर्टिस्ट नङा बेखौ उल्टा जों केस गेलेगोन आंबो नायनि आंबो बिसोरखौ बेखायनो आङो क्लियार खालामनो थाखाय लाइभखौ होनाय जादों नोंथांमोना जेसां हायो शेयार खालाम जे हाथरखि थियेटारनिफ्राय मेन्टेलिटि हेरेसमेन्ट होगासिनो दासिमबो 4:30 जालांबाय दिन दासिमबो सोंहराखै जे बिसोर मोनजादों ना मोनजायाखै बबाव थादों बबाव थायाखै खुनु रिक्स लाया बिसोरो हरनि 8टा गाहामसिम गारियाव दोनदों दाखालिबो बेफोरबायदि हार्ट खालामो मेन आर्टिस्टखौ जों नङाबाबो सजायनो गोनांथि गैयानोसै माबुदि नों बिनिफ्राय थांनो हासिगोन जोंनि स्टाफनिफ्राय गारि हरा थिगासे खुनु खोथानाय आं हारसिं थांगोन दा बुंदों कि बिखौ बुजायबाय थानो गोनांथि गैया ग्लेमार आर्टिस्ट नङा बियो फै जों केस गेलेगोन अके फाइन आंबो नायगोन बि थियेटारनिफ्राय मिनाति नार्जारिया गैला नोंथांमोना जेसां हाया शेयार खालामना होबानो जाबाय बिसोर आंखौ मेन्टेलिटि हेरेसमेन्ट होगासिनो दङ नांगौ जिबायदि एग्रिमेन्ट खालामना लाबोदोंमोन बेफोरबायदि एग्रिमेन्ट खालामना लाबोनो हायाखै
फिरबि कमप्रमाइज खालामनो थाबाय थारो बे खेबाव आं मालाबाबो कमप्रमाइज खालामनो हाया सासे बेनार आर्टिस्टआ जुदि बिसोरजों अनारजों सैमा बुन्दि होनजालायनांगौबा होखारजानांगौबा बेयाव आङो शौ खालामबावनांगौ नामा नोंथांमोना खोन्था कमेन्ट खालामनानै बुं सैमा बुन्दि होनजाना आं बेयाव पेन्डेल गाखोबावनांगौ नामा जेसां प्रब्लेम जाबाबो आं मालाबाबो शेयार खालामाखै जे पाब्लिकनि गेजेराव आं ससियेल मिडियायाव अलमस्ट आपडेटसो होबाय थाबावो बिसोर आंखौ जिबायदि सिचुवेशन खालामदों दिनैनि दिनाव जानाय थानाय कुनु रिस्क लाया बिसोरो बिनिफ्राय रिसपेक्ट भेलु होननाय मोनसे गैया बिसोरनाव ओरैबायदि कन्डिशन खालामना होदों मा खालामो नायनि आंबो बिसोरखौ आं बिदि बुंनांगौ बे बारा बुंनोबो हाला आं मालायखौ बारा बुंनोबो थाङा खिन्थु बिसोरो जाबायदि खालामदों उनाव जाहाथे ब्लेमखौ आंनाव दाहोथों होननानै आं लाइफखौ होनाय जादों आं दिनै पेन्डेल गाखोआ आं खाराखैबो बिसोरनि पेन्डेल जायगायावनो दङ आङो रानिंआवनो दङ आं खाराखैबो बिसोरनि जायगायावनो दंखायो खिन्थु बिसोर आंखौ ब्लेमबो होनो हागौ जे मिनाते उमुक लानानै खारबायबा बिनि थाखाय पेन्डेल गाखो ब्लेम होनो हागौ बिनि थाखाय आं लाइफखौ फैनाय जादों जाहाथे ब्लेमा आंनि सायाव दागोलैथों बिसोर कमप्लेन होनो आंबो होगोन कमप्लेनखौ न' बां गारनानै आं बिसोरनि थाखाय जानाय लोंनायखौ गासिखौबो गारनानै पेन्डेल गाखोबाय थादोंमोन नोंथांमोना नुखाबाय अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै माने बर'फोरजोंबो मा जाबावगोन माने फिल्मफोरखौ थियेटारफोरखौ माबायदि सालायनांगौ मानसिखौ माबायदि रिसपेक्ट होनांगौ बेफोरखौ मोनथिना मोनला आङो बुङाखै जे माने आङो बे थियेटारनि बागै आङो रावखौबो रायाखै नोंथांमोना बुजिना लाबानो जाबाय जे थियेटारखौ माबायदि रिसपेक्ट खालामनानै रायजो राजाफोरनो देखायनानै गोजोन होनो हानांगौ बेखौसो बुंदों माने नोंथांमोना साननो नाङा जे ओरैबायदि थियेटारनि माबाफोरखौ रायदों बेफोरबायदि साननो नाङा आङो जास्ट नोंथांमोननि सेराव कमप्रमाइज खालामनो फैदों माने कमप्रमाइज खालामनो फैदों जे नोंथांमोना बेफोरबायदि खालामनो नाङा आरोना सोरखौबा नेनानै सोरखौबा लिंहरनानै नोंथांमोना बेफोरबायदि गाज्रि सोदोब खालामनो नाङा सोरखौबा ब्लेकमेल खालामनो नाङा बर'फोरनि गेजेराव बेखौनो सान जे माने गासिबो लाब जाथों एबा गासिबो गोजोननायखौ लानो हाथों नोंथांमोनाबो गावनि खामानिखौ मावलांबाय था आरो गुबुननि खामानिखौबो मावलांनो हो आरोना बेफोरबायदि सोरखौबा ब्लेकमेल खालामनानै एबा सोरखौबा लाजि फोनांनानै रावनिबो गोसोखौ माने दुखु खोलैनो नाङा आरोना थिग बेबायदि जायो स' लोगोफोर माने आंना बाथ्राया ओंखारा जादों मानो होनबा साननै सानथामसो जाबाय एसे लोमजानाय बायदि जाना दङ आरोना आङो गगा मोननानै लोमजाना दङ बेनिखायनो भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन बेनिखायनो आङो साननै सिगांनि भिडिअखौ नोंथांमोननिसिमाव लानानै फैनाय जाबाय सानैसो सेंग्राफोरा बुंदोंमोन भिडिअ मानो लाबोथाराखै थियेटारनि बागै आपडेटखौ होना हो होननायखाय आं भिडिअखौ लाबोनो होनाय जाबाय दा बेनोमोन आरोना नोंथांमोना आंनो कमेन्ट खालामना बुंहरदो नोंथांमोना मा थियेटारखौ नायनानै मोजां मोनो बेफोरबायदिनो गोबां थियेटार दङ नालाय आयराखि थियेटार हाथरखि थियेटार सोरां मन्जु थियेटार बेनिफ्राय आलायारन थियेटार गोबां थियेटार दङ आरोना नायनानै मोजां मोनो आंबो थियेटारफोरखौ जोंनि माबायावबो लाना फैदोंमोन नालाय जोंनि जायगायाव लाना फैदोंमोन थियेटारखौ सगाव ओमफ्राय नायनानै मोजां मोनदों गोबां बुजिनोबो मोनो थियेटार मुभि नायबा माने गावनि लाइफआव माबायदि साक्सेस जानांगौ फिल्मफोराव नोंथांमोना जे साननो नाङा जानला मोनला बेफोरबायदि देखायो जोंबो माबानांगौ बेफोरबायदि नङा माने फिल्मफोराव बेखौसो जास्ट देखायो जे नोंथाङा लाइफआव बोरै साक्सेस जानांगौ नोंथांनि लाइफआव बोरै प्रब्लेम जाना दोङो बेखौ सल्भ खालामगोन बोरै बेफोरबायदिखौ नोंथांमोना नायनानै एसे बुजिना लानांगौ आरोना मुभिफोराव फिल्मफोराव ओरैनो देखाया माने रियेल जाथायाव जेरै जायो बेखौसो देखायनाय जायो जेरै गाब गैयै जायख्लं बे मुभिखौ नायनानै मोजां मोनदों मानो होनबा बेयाव गोबां बुजिनो लागा जाथाय खोथा दङ आरोना बेखौ नायनानै बुजिनो मोनदों आरो जोङो गियान हाबदों आरोना गोसोआव बेफोरबायदिनो जोङो बर' मुभिखौ जोबोद नायनो गोनांथि आरो बर' फिल्मफोराबो ओरैबायदि जोंहा सापर्ट खालामथाव जाबोगासिनो दा 2024आव जांख्रिथायनि हिसाब दाहाल माबा माबि बेफोरबायदि ओंखारदों नालाय जोबोद मोजाङानो नांदों मानो होनबा बुजिथावना आरोना माने रियेल जाथाय जानायखौ माने मुभि फिल्मफोराव माने माबा मिक्स खालामनाय माने सेम बेफोरबायदि जाथायनि बागै दिहुनना होयो आरोना दा बेफोरखौ नायनानै जोङो बुजिनो मोनो बेनिखायनो बर'
मुभिफोरखौबो भिडिअ फिल्मफोरखौबो जोंनि बर' हारियालाय गुबुनाथ' नायनाय नङा जों बर' हारियासो बुजियो बेनिखायनो बर' फिल्मफोरखौबो बर' थियेटारफोरखौबो जे जोङो पाब्लिकआ नायनानै माने गोजौसिम लांहोनांगोन आरोना दा जों पाब्लिकआथ' नायो एबा जों पाब्लिकआ एक्टर एक्ट्रेस सोरबा डाइरेक्टर आर्टिस्ट बेफोरखौ मोजाङैनो मान सनमान होबोगासिनो नाथाय जोंनि दिन्थिगिरिफोरा मा खालामो मा मायो बेनिखायनो भेजाल जायो आरोना पाब्लिकफोरा बेयावनो मोजां मोना मानो होनबा मुभिखौ लाबो फिल्मखौ दिन्थियो एसे मोजाङै देखायना होबानो जाबाय बेफोरबायदि थियेटाराव सोरबा बेजाल जानाय माबा जानाय बेफोरखौथ' मोजां मोना पाब्लिकआ बेयावनो खम जालांजोबो आरोना बर' फिल्म बर' थियेटार नायनाय मानसिफोरा बेफोरबायदि भेजाल जाहैबाय थायोबा माने हिन्दी फिल्म बेफोरथि बारा थांगोन आरोना बर' फिल्मफोरावबो नायनाय नङा बेनिखायनो रिसपेक्ट होननाय मोनसे बुस्थु दोङो रिसपेक्टखौ बर' समाजावबो लाखिनो नांगौ आरोना बेफोरबायदि गाज्रि गाज्रि सोदोब एक्ट्रेस मानसिफोरखौ गाज्रि गाज्रि सोदोब रायनाय सोरखौबा ब्लेकमेल खालामनाय बेफोरबायदियाथ' मोजां नङा बेफोरबायदि जायो आरोना दा नोंथांमोननि सेराव आङो बुंनो गोसो गैला माने गाज्रि मोननोबो हागौ आङो रावखौबो नाम लानानै बुङाखै जे नोंथांमोना बेफोरबायदि गाज्रि रायदो होननानै बियो नङा नोंथांमोना साननो नांला दा थियेटारनि बागै नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो आरो नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनफिनसिगोन दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै बाय बाय